लाइमोन गांखंनि आफादगिरि हिसाबै आं मानियो जों BPF जों जोबोद गाज्रि जेनदों BPF दोलोनि जि प्रपागेन्डा जि नंखाय फोसावनाय जि माने बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिआर ओनसोलनि सिदा सादा रायजो राजाखौ बिथांमोनहा गावसिनि आखायाव लांनो हादों आरो भट होनो हादों मुसलमाने जाते आमाक मरम करे एखाने मैं टुपियो आजिर परा आरो निर्वाचन मैं नुखुलु MCLA आदै राकेश ब्रह्म बिथाङा दिनैहाय UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि मोनदों आरो दा बे आफादगिरि बिबानखौ मोननानै दिनै बिथाङा ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने अख्रां आरो हानि फाराग आरो जाय गोजोननाया बयनिफ्रायबो देरसिन बे गोजोननायखौ बिथाङा दिनै मोनदों आरो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै सासे MCLA जालायनानै दिनै आरोबाव MCLA निफ्राय 3 गुन डाबल लाइमोन गांखंनि आफादगिरि मोनदों आं बेखौसो माने बिराद गोजोननाय मोनदों दा बेफोरबायदि आरो रायजो राजा नोंथांमोन खिन्थु दिनै जे बिबानखौ मोनदों बे बिबानखौ लानानै बै लाइमोनफोरखौ नायनो हानायनि केपासिटिया आरो रोंगौथिया आदा राकेश ब्रह्म बिथांनाव दंना गैया आंहा बेखौसो एसे सन्देह जादों रायजो राजा नोंथांमोन आरो माब्लाबा सानो आङो बे आदै राकेश ब्रह्म बिथांमोना बबे देशनिफ्राय फैनाय बेफोरबायदि साननो गोनां जायो आरो माने बे UPPL दोलोआव थानाय नेताफ्रानो बबे देशनिफ्राय फैदों बेफोरबायदि मालाबा माने साननानै कनफिउस जाफ्लाङो आरो दा सानो आरो माने बिथांमोना BTC नि नंगौना नङा बेफोरबायदि साननाय फैयो आरो माने बिथांमोननि जेनाखि मा होनो पलिटिकेलनि जेनाखि मोजां जेनाखि भाषण बे भाषणफोरखौ नायोब्ला बिथांमोना माने गुबुन देशनिफ्राय फैनायसो नामा होननानै जों सानो आरो जेनेबा बै सुइजारलेण्डनिफ्राय नङाबा आमेरिकानिफ्राय नङाबा बे पाकिस्तानफोरनिफ्राय बेफोरबायदि देशनिफ्रायसो फैनाय नामा होननानै जों साननो गोनां जायो आरो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला दा सन्देहजनक आरो UPPL दोलोनि खामानि मावनायफ्रा गिबियाव फासयग्रोयो रायजो राजा नोंथांमोन ओमफ्राय बिनिफ्रायसो दावखोयो आरो दा मोनफ्रोमबो डेभेलपनि बिथिङावनो हक बिथांमोना फासयनायनि खामानिखौ मावो ओमफ्राय बिनिफ्रायसो नारा नाथा दावखोनो नाजायो खिन्थु बै दावखोनायनि सम सौफैनायनि सिगां मा जायो बिथांमोना थखनमानि बिथांमोननि माने भेलिडिटिया जोबो आरो दा जों बे समखौ नुबोबाय थादों नङा होमब्ला दा दिनै बिथांमोननि खामानि मावनाया ओरैबायदि रायजो राजा नोंथांमोन जेनेबा मोनसे बिराद गिदिर माने खारनायनि कम्पिटिशनाव बिथांमोननि दोलोनि मानसिफ्रा जेब्ला माने बादायलायनायाव खारनो थाखाय रेडि जायो माने लाइन थायो नङा होमबा माने रेफारि सुनाय लोगो खारो नङा होमबा खिन्थु बे UPPL दोलोनि माने बादायारि बिथांमोना रेफारि सुनाय लोगो फासयग्रोयोसो रायजो राजा नोंथांमोन माने गुबुन दोलोनि मानसिफ्रा रेफारि सुनाय लोगो माने गावनि बादायलायनायखौ सुरु खालामो खारो आरो खिन्थु बे UPPL दोलोनि माने बादायारि बिथांमोना मा जायो माने रेफारि सुनाय लोगो माने खारनायखौ बोलो खालामनो थाखाय बिथांमोना फ्रिद सुनाय लोगो माने फासयग्रोयो आरो फासयग्रोनानैसो खारो दा बेबायदि अबस्थाखौ जों नुबोबाय थादों रायजो राजा नोंथांमोन मालाय रेफारि सुनाय लोगो खारबाय मोनहैबाय आरो बिथांमोननि दोला जाहैबाय रेफारि सुनाय लोगो फासयग्रोबाय आरो फासयनानैसो खारबाय आरो बिसोर खारगौमानि मालाय गुबुन दोलोनि मानसिफ्रा सहैबाय आरो ओमफ्राय UPPL दोलोफ्रा माने बिदिनो दिनैसिम खामानि मावनाय डेभेलपमेन्टनि बेफोरबायदि मोनफ्रोमबो बिथिङावनो बिथांमोना फासयनानै थालांदों आरो जोबनायाव बिथांमोननि जेनाखि मावनाय दावखोनो रोङै जेनाखि डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टखौ नुनानै रायजो राजाफ्रा दिनै मोनसे ओरैबायदि संखिदों बे UPPL प्रमद बन्दु दैदेननाय सरकारजों जुदि थाबाय थायोब्ला जोंनि बर' फिसाफ्रा खुनु रैखाथिबो मोननाय नङा आरो खुनु डेभेलपमेन्टआवबो फैनाय नङा आरो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय गुबुन हारि गुबुन जाथिफोरजों नासयजागोन आरो मा जागोन बे जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला जोबनायाव मा जागोन बेफोरबायदिनो बायदिसिना एसामिस लेन्ड माबा लेन्ड बायदिसिना लेन्डसो जालांगोन साननानै रायजो राजाफ्रा गिनानै जोबथायाव प्रमद बन्दु बिथांमोननि सरकारखौ
माने दोखो दोखो फेजेनदों आरो रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बेखौ लानानै आदै राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों आरो माने जों बिराद माने BPF दोलोजों गाज्रि रोखोमैनो जेनदों होननानै बिथाङा सिखार लादों आरो बिराद नङै नङै बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनि माने मेलेमाव सोनानै रायजो राजाफोरखौ आखायाव लानो हादों, रायजो राजाफोरखौ माने भट होहोनो हादों, बिदियावनो देरहानो हादों होननानै राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों आरो नङा होमबा? बुंदों, बहुद बुंलाबायो बिथाङा। ओमफ्राय बिदिनो बयनिफ्रायबो मेलेमजिबि माने मा होननांगोन बिदिखौ गाज्रि गाज्रि बुंनायाव मेलेमजिबि दैदेनगिरि होनोब्ला जोङो सोरखौ बुंनो हायो? आदै राकेश बिथांखौ बुंनो हायो नोंथांमोन आरो माने मा होनो गाज्रि भाषानि माने गासै मेलेमनि भान्दारा माने राकेश ब्रह्म बिथांनाव दङ आरो 100आव 100%। दा दिनै बिथाङा दिनै सासे MCLA जानानै एफा गिदिर मोनसे माने लाइमोन गांखंनि आफादगिरि मोननाया आरो बिथांनि बिराद गिदिर भाग्यबान होननानै जों साननांगोन आरो। दा मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? जिखुनु हक रायजो राजा नोंथांमोन, दा दिनै UPPL दोलोआ बिथांमोना दिनै गाव गावनि दोलोखौ जेसेबांखि गोहोगोरा स्ट्रं खालामनो नाजाया मानो, गांहाब उखैहाब जाया लोङा जेसेबांखि खस्थ' खालामा मानो माने जेबो मोजां फिथाइ मोननाय नङा बायदिखौ जों नुहुरदों आरो। जिहेथु बिसोर दिनै 5 बोसोर सरखार सालायनायावनो जोंनि गिलु फालु संग्राम खालामनानै मोननाय बे जेनाखि BTC, बे BTCफोरखौनो दिनै बिथांमोनहा माब्लाबायनो मा खालामदोंमोन? फोजोबस्रांदोंमोन, धंस' खालामदोंमोन। दा बै समफोरखौ दिनै जोंनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना गोसोआव दं। दिनै मानाव गिदिर महिलारि सार बिथांनि सरकारा जुदि फिन खनसे जोंनि BTCआव जुदि फैफिनामोनब्ला बे जोंनि रोजा रोजा बर' बिर जोहोलावफोरनि थैजों जोनोम मोननाय बे BTCनि अबस्था आरो बे BTCनि रायजो राजाफोरनि अबस्थाफ्रा हालोदा मा जागौमोन? आदै राकेश बिथांखौथ' मा बुंबावनो? बिथाङा दिनै इलेक्सन मोननो थाखाय मुस्लिम बिदा फंबायफोरनि टफि गानदों आरो बे टफिखौ इलेक्सन जोबागौमानि बिथाङा खुवानो मोजांनि बाथ्रा नङा होमब्ला? टफि गानब्लानो लङि गानबानो जुदि इलेक्सन मोनोब्ला मोजांनि बाथ्रा धन्यबाद होनांगोन नङा होमब्ला? मोजां रायजो राजा नोंथांमोन, दा मोनाब्लासो दुखुनांथाव बाथ्राया बेनो। दा जिखुनु हक दिनै बिथांमोना 4 दान सरकाराव गैला। बे 4 दान सरकाराव गैयामोन दिनै आदै राकेश बिथांनि अबस्था मा जादों? दाइसफ्रा सोलायजोबदों दिनैहाय। दिनै बिथांमोना खावलायफ्रा ओरैबायदि महर लादों माने ना मागुर फिजालायनाय अबस्थाखौ जों नुदों, खानायफोर मोनग्लुंजोबलायनाय अबस्थाखौ जों नुदों आरो। दा 4 दान जुदि सरकाराव गैयैयावनो बिदि अबस्था जायोब्ला आरो नैबे MLA इलेक्सना जेननानै जुदि बे 4 बोसोर 5 बोसोर जुदि बिथांमोना थाबावनांगौबा बै आदै राकेशमोन आरो बै प्रमद बन्दु बिथांमोन आरो बे UPPLनि माखासे जेननाय नेताफोरनि अबस्थाया मा जागोन रायजो राजा बेखौ सिन्था खालामदों। दा फैगोन BTC इलेक्सनाव माने बै खेबनि BTC इलेक्सनखौ होनदों आरो आङो, बै खेबनि BTC इलेक्सनाव जुदि जेनबावनांगौब्ला बे UPPL दोलो होननायखौ नागिरबाबो मोनला रायजो राजा बेखौ सिन्था खालामबानो जाबाय। दा दिनै बिथांमोना BPF दोलोनि मानसिफ्रा रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामदों होनलाबायबानो जाया। दा दिनै नोंथांमोना बुरखायला हैदोब्रा रायजो राजाफोरखौ BPF दोलोआ गाज्रि खामानि मावदों होननानै भट बिला लाहैदो। अबेबा जायगायाव हाबनो हानाय नङा आदै राकेश।